Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोंनि कलेजावहाय स्कुल प्लास कलेज आरो ना जोंनि स्कुला बेयावहाय जोंना उना फेस्टिवल जागासिनो दं। दा आंनि माबायाहाय डिउटिया कालचाराव नालाय दा नोंथांमोननो आङो जोंनि कालचारावहाय मा देखायनाय जायो बेखौ आङो एसे शेयार खालामनो नागिरदों आरो दा जुदि नोंथांमोनहा इन्ट्रेस्टेड बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो। दा बेयाव आङो माखासे भिडिअफोरनि मिउजिकफोरखौ आं होनाय जायाखै मानो होनबा कपिराइटनि अनेक प्रब्लेम थायो नालाय दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। दा आङो दसे गेप मोननायखाय एसे भिडिअ खालामदोंमोन आरो नायग्रा बिथांमोनखौ।
잠시 날 떠올린 거야. Still believe I can control. I miss you baby. 너무 어려워 항상 이별은 쉽지 않아. 우리 헤어졌던 수요일 밤이 기억나. 말없이 걸었었던 너와의 마지막 밤. 우리 헤어졌던 수요일 밤이 기억나지 않게 기억나지 않게 수요일 밤이 기억나지 않게 기억나지 않게 조금 서툴렀던 그래서 더 생각나나 봐. 자꾸 뒤척이게 돼. 준비하지 못한 이별이라 그랬었나 봐. 수요일 밤이 우리 헤어졌던 수요일 밤이 말없이 걸었었던 너와의 마지막 밤이 기억나. 우리 헤어졌던 수요일 밤이 기억나지 않게 기억나지 않게 I can control. I miss you baby. 수요일 밤이 기억나지 않게 기억나지 않게 Oh, that, thank you. जेबो गैयि थाखाय आबसिनाव न' बां जाग्रा आदार होनो आखायाव लादों। दै गैयिजों दालां बानायाथ'। भट मोनबासो जोङो बेबायदि मावफुंनो हागोन, जोंनि सिमां मोगथां जागोन। बेनिखायनो रायजोफोरनाव जों भट बिनाय जादों। गोजोननाय थाबाय।
मबे जायगानिफ्राय फैगोन नोंसोरलाय सार जोङो मेघालया बिदिनो इण्डियानि गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्रायहाय गासैबो हारि हारिसाफोरा लोगो नांनानै जोंनि इउनिटि थालायनायनि गेजेरजों इनभाइरनमेन्टखौ सेफ खालामनो थाखाय बांद्राय बाहायगारालासे इयुननि थाखाय माबा मोनसे गालांनो जेनेबा सेफ खालामनानै दोननो थाखाय फैनो आच्छा मा हारि दं बे बेंगलि राजस्थान गार' नेपालि एसामिस बर' नों गार' थारमाने बर' बिराद रोंगौ गार'आ जोंना नंमारगौना उन्दैनिफ्रायनो माने गार'बाबो बर' जायगायाव थाफैदोंमोन नालाय ओमफ्राय बर'यैनो रोंबाय आरो आच्छा नोंसोरोथ' बिफां दानफायनायखौ बन्द' खालामनो थिनबाय दा नोंसोर गासिबो आइजोफोर दा मोनसे सोमावसारनाय जादोंमोन इण्डियायावहाय बिफांखौहाय हाक दा ट्रिस मुभमेन्ट होननाय माने बिफांखौ गोबा थादोंमोन माथो सोमावसारनायमोन बेलाय चिपको मुभमेन्ट बरिया दा नोंसोरबो गोबा थागोन ना थादोंमोन माने ओमफ्राय दाबो जेनेबा सोरबा दानफायनो नागिरोबा थालांगोन बेबायदिनो हामारगोन ना हागोन सार रुवाजों देनो होसोबालाय ओहो सार नांगौबा जिउखौ होगोन थेवबाबो सेफ खालामगोन इनभाइरनमेन्टखौ हामारथारगोन दे हागोन सार आच्छा दे गोजोननाय थाबाय दे लं लिभ होदो सेफ लाइफ सेफ Deep within, here we go. But somehow I'm caught in the middle. Is this the end before we've even begun? Should I work against the flow? A drop in the ocean so endless. Reaching for our moments miles above. I just need one. Diving in to all this endless space. Falling stars, but still I see you. Sweet escape, a lovely start, but letting go's the hardest part. Swimming in this deep, deep blue. Hold my breath, looking up. Life moves in waves that keeps changing. Catch a glimpse of what was you and me. It's gone again. Sinking in, back on the shore. One foot in front of the other. Close my eyes and feel you hold my hand just like you used to back then. These hopes dance high like sparks before they go out. But in that second, you're still mine. Diving in to all this endless space. Falling stars, but still I see you. Sweet escape, a lovely start, but letting